जोंजाल दं जे महारानी चला दं कोनो जोंजाल करे कास्टिंग तो आं थुंजागाव नों जे फवानि सिंनि सार्टा सिगे जे परिक्रमा खायमानि जे बिजिट खायमानि बिसिंति आं कास्टिंग सिंगु जे कास्टिंग नामनि तो आनि लगेव जे आनि पिए दं बनो सुइनाव अंके कोनो जागा तागरति जोंजाल बरिखौ जे जागा थाङो आं जतनो बुजक साइकाय फैयो सागवैसा कोनो दिनन रजग्रा टांलायदि खुसि तंनि दिन दिन पारखाय के अनेक जागाव तो जोंनोबो गोबां जागा सागवैसा बुलायमानि तवलायमानि जे एनजिअ अबहायगा हस्पिटाल कालायलाय अबता हायाबो के जों तिनि इलेक्शन मांगि जों आरो हायके बुलायखा खोनाके जों पाराखुंसा तंलायनाय जों बाजार थांस तंनि अबतो नांगौ हम एकदम चाहिए हानि ओ 21 नंग महारानी चलागां सिंगो तिनिन जरातै काहम सुस्त 21 महारानी चलागांनि ब पोलिंग स्टेशन बा बुसुक नाम्बार नों ताबो विजिट खायतं आं ताग जे विजिट खायमानि हंखनो 2 21 नि 2 पेराटी ब जागा सा अम हंखनो पेराटी बुसुक कास्ट माने बुसुक वोट कलायखा जागा तै बुसुक बाद बाकी तं और नियो बुसुक वोट कलायखा बोलते जिला हंखलाय 128 बुरि हंखनो 108 आसो वोट कलायखा आसो कास्टिंग टोटल बुसुक तं और टोटल हंखनो गारियाव दंनायना बेसे बुरि और 966 ना 966 मेसिन दं कोनो प्रॉब्लम या कोनो जागा कोनो प्रॉब्लम आं सों बाहाय टोटल महारानी चलांगा सुस्त नटाब जाराते बुनियां फन और कोन फनंगिया आं जतो जागानो पुलिं स्टेशनाव थाङै आं जतन साइकाय फैयो पुलिं एजेन्ट तंनाय रनो निरो तिनि दिनो काहमके सेस खाय अबहाय बनि परे जे और निगो लीडरशिप तिप्रामो थानखांथों बीजेपी नां थांथों लम्मा लायले हाके आं जतो वनि कक साबै काहांके जलेवानो बाङै आं साइकाय नि नों खरकसा कैंडिडेट दङै नि खादु मारति दं मिसिन बा जे कोनो मिसिन तासन रनो रमै बा जे कोनो अमहाय आं खादु माने करि त माहना आं जतननो साउ आनि आईएनसी नि जे पुलिं एजेन्टनो साउ सकांनो निरो फुआयो 5:30 टू 6टा पर्यन्त काहामके मिसिन चेकिं नाय मफलुनाय आबनो सिसिनामो जदि आफ्रोनिबो जदि मिसिन दिस्टाब हखने सिने 21 नंग महारानी चला गांनि जे यां दिगि मातारबारिनि जे आन्डार तंनाय बने इनखेने एडिशनल उस्त्रम रूम गामरिया हाई स्कुल दुटा लावो जदि हायांला हांखेने ईवीएम जदि नष्ट हि जदि सिला हांखेने माने जदि ओ मफलो जदि सिनामा हांखेने लोगो लोगोनो उरि जाबनो सुं इउज खायनि बाङै आं जतन सायो